आसामनि रायजो बेंगिरि मुस्रि गुलाब सान काटारियाया क'क्राझार जिल्ला बतझरनि महकुमानि सिङाव थानाय बग्रिबारि महामाया थानसालियाव दावबायफैदों। आसामनि रायजो बेंगिरि गुलाब सान काटारियाया साननैनि हाबाफारि लानानै दिनै धुबुरी जिल्लायाव दावबायफैदों। गोबां बेंगिरि रैखाथि हान्जानि हेफाजाबाव क'क्राझारनिफ्राय थोंजोङै नुजाथियो बतझरनि बग्रिबारि महामाया थानसालियाव थानाय गोहोगोरा मा महामाया थानसालियाव आंगो बिसिजों लोगोसे थानसालियाव फुजा होनानै मा महामायानिफ्राय बोर लायो रायजो बेंगिरि काटारिया बिथाङा। फुजा आर्चना होखांनायनि उनाव बेंगिरि बिथाङा रायजोनि थागिबि साफ्रोमबो हारि माहारिनि गोजोन थासारिनि थाखाय आरज गाबो होननानै खौराङाव मिथिहोयो आरो जिल्लानि मा आरो बबे बबे बिफानाव खामानिफोरा बोरै मावफुंजादों बेफोरखौ जिल्ला बेंगिरिनिफ्राय मिन्थिनानै लायो आरो मोजाङै मावफुंनायनि बिबानखौ लायो होननानै फोरमायो। आज महामाया का दर्शन करने का मुझे भी सौभाग्य मिला है। अति प्राचीन समय से इस शक्तिपीठ की इस सारे क्षेत्र में बहुत बड़ी मान्यता है। कामाख्या माँ की तरह से ही यहाँ महामाया का भी उतना ही महत्व है। मैं इधर से अपने प्रवास से निकल रहा था तो मेरा भी सौभाग्य है कि मैं आज यहाँ दर्शन आया हूँ और माँ से दर्शन करने के बाद यही मांगता हूँ पूरा देश सुखी रहे, आसाम सुखी रहे, जनता प्रसन्न रहे, सब प्रकार से उनके जीवन में सुख और समृद्धि आए। मैं भी कामना करता हूँ मुझे भी दे और संपूर्ण जनता को भी दे, इस बात की प्रार्थना करने के लिए आया। कितने दिन कार्यक्रम के लिए जिला में आएगा? मैं 2 दिन का कार्यक्रम है। कल कोकराझार में था, आज जो है मैं इस अगले ज़िले में हूँ दुबई में, और यहाँ अधिकारियों के साथ विभिन्न केंद्र की और राज्य की जो योजनाएं चलती है, सरकार का जो बजट आता है वो किस प्रकार से किस योजना में कितना खर्च हुआ कितना नहीं हुआ, जिसमें कमी है उसमें जल्दी से बकअप करें ताकि लोगों को उसका लाभ मिले। थैंक यू। क'क्राझार आरो चिरां जिल्लानि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। एबसुनि हेफाजाब होनायजों फैगौ 23 आगस्ट 2023 इङाव क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव फुंबिलिनि 6 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 4 रिंगासिम सा सानजा भारतनि गोजामसिन गभ आयुर्वेदिक कलेज एन्ड हस्पिटाला देहा मेडिकेल चेकआपजों लोगोसे सांग्रांथि मेल खुंफुंनाय जागोन। बे देहा मेडिकेल चेकआपजों लोगोसे सांग्रांथि मेलाव गासै सा 26 गुबुन गुबुन बिफाननि रोंगौथि गोनां स्पेशलिस्ट डक्टरफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लागोन। बेनिखायनो गोसो गुदुं रायजो राजा बिथांमोना बै सानखालि थिखानाय जायगा आरो समाव नुजाथिफैना गावनि सावस्रिखौ बेसेन नाङालासिनो नायफैनो हागोन।